खाबाय बेबो सिगाङाव आं आफाराव थांदों ना मादों बेखौ जेबो खबर गैयामोन। आंलाय नुदों ट्रेक्टराव थाङो हाग्रायाव बिदिनो बन सिनहैयो आंलाय बिदिसो सानदोंमोन आरो बेफोरबायदियाव थांदों सानाखैमोन। नै उनावसो जों हुलुस थुलुस जाबासो जोङो बे फिसाखौ जों मिथिनाय जाबाय। ओमफ्राय बिनिफ्राय जै बिसोर हाबदों जोंनि न'नि थासारिया बिराद गाज्रि जालांदों जोबनायनिफ्राय जोबखालांदों। सानफ्रामबो पुलिस आर्मि थानो हायो हर सान फोजाफैयो। न'खौ थाला मारिनानै जोङो एराय एराय हाग्रायाव थाबाय सोरनावबा सोरबा न'आव थाबाय आरो सोरनिबा न'आव थाबाबो उन्दैनि बिमाखौ दोननो नाङा होननानै होखारजायो। जों बिराद बिदिनो जादों आरो खस्थ'जों सोलिनांदों दासिमबो जों खस्थ'यै सोलिगासिनो दङ। सानफा सेरफा जोङो हाजिरा मावनानै जायो आरो आंहा बुरिबोबाय आथिं सानायाबो बारानिफ्राय बारा जाबाय। थाखा फैसा गैयिनि जुनैनो डाक्टार अजानावबो आं थांनो मोनाखिसै। दिनै बिथाङा जोबथेसालियाव दङ दिनै मा फोरमायगोन नोंथाङा जोनोमगिरि बिमा हिसाबै मा बुंनो सानो नोङो? दिनै आंनि फिसाया जोबथेसालियाव दङ। आंनि फिसाखौ आं उदां जाजानो लुबैयो। आं थैयैनि सिगांनो आंनि फिसाखौ आं उदां जाजानो लुबैयो। आंनि फिसाया नोगोर खस्थ' मोनबाय खस्थ'नि सायाव बिमायाबो खस्थ' मोनबाय न'खराबो गासिबो खस्थ' मोनबाय बिनि फिसा फिसौआबो गासिबो खस्थ' मोनजोब्बाय। होनबा आं मा खालायबावनो आंनि फिसाखौबो आं नायनो लुबैयो। गुवाहाटि बादियाव जोङो थाखा फैसा गैयिनि जुनै जों थांनो हाया। क'क्राझार बादियावनो जों थांनोनो हाया। बियो लेंहरो फै आयै नायफै होननानै लेंहरो जों थांनोनो हाया गाननाय जोमनायबो हैनो हाया। जोंहानो ओजोंहाय गाननाय जोमनाय गैया थाखा फैसा गैया। आरो आंनि फिसौलायाबो एखमबा गाबैनो ओंखामखौनो जाया। जोङो एखमबा रायलायलायनो हाबावासो दुखु सुखुनि जानानै बिबै फिसौबाबो आंनि फिसाखौ एसे सारमोनहा एसे उदां खालायनानै होदो आं नायनो लुबैयो आरो।